दे दे बाबामोन दिनै जाथावबाय दे गाबोन प्रेक्टिस खालामफिनसै ओम औ ओमफ्राय जोंहा मा सानमारखो ओमफ्राय आंखौ माला लांगोन दे औ आयौ मा खालामनाय जाखो बे मा खालामनाया दै सोंदों नोङो गथ' सानैयाव दै सम जालांबाय दासिम आं ओंखाम संनो उदै सिखोनो रोङा सोर हौवाजों सानाव रायबाय थायो नोंलाय आंजों जोंखौ रायलाया नोंहा मा अरजादों आं नोंनि फिसाय आरो नोङो बे गथ' खुदिया सानैनि बिमा एसे लाजिनो सोलों लाजिनो नोंसो सोलों गोरजिया साला आइ आफानि सम्पथियाव नों दिनै थानानै दं थु मुजुया नोंसोर सम्पथिखौहाय मुजुनसो फैदों आइ आफानि सम्पथि नङाबा गाबोननो लानानै थैगौमोन नोङो थालां बे न'आव थां जेबो अरजाबाया नों बायदिया नायनो सानसे नोंनि नोमफोरनिख्रुइ नै गुन बांसिन माहाजोना दिन्थिगोन आङो थ' बाबामोन आफा आं आइजों थालांसै आइखौबो उनाव नायफिननांगोन ना नुबाय नों गथ'नि गुनखौहाय गथ'निफ्राय सोलों नोङो बाबाजों नोंनि आइजों थालांदो जों सानसे समावहाय लोगो मोनफिनगोन